नैबे इउपिपिएल पार्टीनि खामानिया जाहैबाय थांनाय 5 बोसोरावहाय लेन्ड फाट्टा होबाय बिथांमोना, सुपार 50 बानायबाय बिथांमोना, नलेज फेस्टिभेल खुंबाय बिथांमोना, दुरान काप खुंबाय बिथांमोना। नाथाय दिनैनि समावहाय 3 दाननि गेजेरावहाय इउपिपिएलआ मा खामानि मावखो? जों खोनानो मोनदों बे मानै बोरमा फान्थाया दिनै मा खालामदों, माने प्रमद बन्दु बिथांनि खर' मेलेम आरो दिपेन बर' बिथांनि खर' मेलेमखौ दिनै बिथांमोना जाग्लुंजोब्बाय आरो माने गला खालामजोब्बाय, खलथा खालामजोब्बाय। हाथफ्लाखौ जेरखम माने फुथुमनानै आखाइयाव माने हमनानै सिफ्लेबा माने गोमालांजोबो थिग बिदिनो इउपिपिएल एबसुआबो मालाबा समाव माने नागिरबाबो मोननाय नङा आरो। इउपिपिएल दंमोनलै होनना नागिरबाबो मोननाय नङा, एबसु दंमोनलै होनना नागिरबाबो मोननाय नङा आरो। हेल' लोगोफोर, खुलुमबाय गिबि गिबियावनो। आरो नोंथांमोनहा इन्ट्र' भिडिअनि गेजेरजों थारैनो एसेब्लाबो मोनथिबाय नङा होमब्ला बे 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा मा मा मावलांखो, फि थांखि बिथाङा रग'यै माने खिन्थाजोब्बाय आरो हिसाब खिथाब होबाय आरो। दा गोजोननाय बावनांगोन बिथांनो नङा होमब्ला। आरो इउपिपिएलआ दि इसे बुरजा खामानि मावनो हादों बेखौ साबायखर होनानै फोजोबनो हाया आरो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। 5 बोसोर सरकार खुंनायाव बिथांमोना 4 खामानि मावनो हादों जाहैबाय। दा बिनिफ्राय देरसिन माथो नांबावगौ नङा होमबा। रायजो राजानि गांनाय उखैनाय गासिबो बिथांमोना सुफुंजोब्बाय बे 4 बुस्थु मावनायनि दारै, नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन। दा मोनसेया जाहैबाय रायजो राजाफोरनो लेन्ड टाइटेल होनाय, बिनि दारै जोंनि बिटिसिनि सारा मा होनो बिदिखौ थागिबि रायजो राजाफोरनि जेंना जेंसिफ्रा माने सुफुंजोब्बाय जाहैदों आरो लेन्ड टाइटेल होनायनि दारै नङा होमबा। दा हा होनो हादों सासे सानैनो, माने साबायखर बावनांगोन आरो नैथियाव होनदों बिथांमोनहा सुपार 50 खुंदों। दा सुपार 50खौ खुंलायबाय बिसोरो खौथि खौथि थाखा गारनानै दा ओरैबायदि पलिसि खालामबाय, माने बिथांमोनहा मा फेस्टिभेल खुंबा 10 थाखा गारनानै 100 थाखा हिसाब होनो हागोन आरो रायजो राजाफोरखौ थगायनो हागोन, बे हिसाबै बिथांमोनहा सुपार 50 खुंलायबाय आरो। खिन्थु रायजो राजाफोरनि थाखाय आरो बे बिटिसि बासि लाइमोनफोरनि थाखाय बेयाव जेबो उन्नति गैया रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोना बुंनो हागोन बे सुपार 50नि दारै जोंनि सोरबा बिटिसिआव थानाय लाइमोनफोरनि लाइफआ दानो हादों नामा? सोरबा लाइमोना बे सुपार 50नि दारै सोरबा गाव गावनि लाइफनि केरियारखौ दानो हादों नामा? बेखौ कुइसन थाहरबाय आरो रायजो राजा नोंथांमोन। आरो थामथियाव बिथांमोनहा बुंदों दुरान काप। दुरान कापआवबो बिथांमोना ओरैबायदि दुरान काप खुंलायबाय, रायजो राजाफोरखौ संख्ल'नाय मोनसे फेस्टिभेल खुंलायबाय आरो। काप माने गेलेमु होनो ना मा होनो बेखौ खुंलायबाय बेयावबो बिथांमोना मा खालामलायखो, 10 थाखायाव माने 100 थाखा हिसाब होनानै रायजो राजाफोरखौ बिथांमोनहा जाख्ल'जोबलायबाय बेयावबो नङा होमब्ला। सोर लाइमोनफ्रा बे दुरान कापनि गेजेरजों गाव गावनि माने लाइफनि फारसे आवगायलांनो हाखो नङा होमबा। सोर जोंनि बिटिसिनि लाइमोना दुरान कापनि गेजेरजों सोर गाव गावनि जिउ खुंनायाव थोजासे मदद मोनखो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। आरो बिनिफ्राय खुंलायबाय बिथांमोना गिलु फालु गिथावना माने नलेज फेस्टिभेल खुंलायबाय रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला। दिनै इउपिपिएलनि दिनाव माने गियानखौ बै नलेज फेस्टिभेल मेलायाव मोनो आरो बिराद गोजोनथाव, माने सर्टकाटै मोनो गियानखौ, नलेजखौ बायनानै मोनो आरो जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा सान हर खस्थ' खालामनांला दिनैनि दिनाव, जिग' लेखा फरायनांला रायजो राजा नोंथांमोन। दिनै गियाननि आंखालाव बिथांमोना मेला खुंनो हादों। बे मेला खुंनायनि गेजेरजोंनो रायजो राजा लाइमोनफ्रा दिनै गियानखौ बायनानै मोनदों आरो बे सारा बिटिसिआव माने गियान गोनां जाजोबदों आरो साननो हनो गोरों जाजोबदों दा बिनि थाखायबो बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन आरो रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला। दा ओरैबायदि फाग्ला फाग्ला गोसोखाङो बिसोरो, बबे दुनियाव सोर फाग्लानि बाथ्रा जाखो बेलाय। सोर प्रमद बन्दु बिथाङा बुंनो हायो बबेबा मोनसे नलेज फेस्टिभेल खुंनानै गियानखौ बायनानै लानो हानाय, बबेयाव रेकर्ड दंफेरो? वार्ल्डआव रेकर्ड दं रायजो राजा नोंथांमोन। दा बेफोरबायदिनो बिथांमोनहा माने बुंब्ला दुखु मोनो आरो बिखायाव गाराय जायो। दा बांद्रायबो बुंजाया आरो रायजो राजा नोंथांमोन बिराद फाग्ला फाग्ला नङा होमबा। दा नोंथांमोनहाथ' एसेब्लाबो हमनो हाबाय नङा होमब्ला।
दिनै प्रमद बन्धु बिथांमोना गोबां बाथ्रा बुङो, सोरबा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुङो, खिन्थु फाइनालाव मा जादों बिथांमोना बे मोनब्रै खामानिखौल' मावनो हादों बे बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों। दिनै बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा दिनैहाय जोबनायाव हालाय हाफाय जानांदों आरो। दा दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोदों, बिथांमोनहा बिटिसिनि गोबां बुस्थुखौ खोमानानै लादों। बेफोरखौ बांद्राय बुंबाय थानायाबो थिग नङा, नङा होमब्ला? मोनफ्रोमबो भिडिअ'आव मानो बेफोरबायदि जावले जावले बुंनाय जायो आरो, नङा होमब्ला? दा दिनै बिथांमोना फाइनालि रायजो राजाफोरनि मा मावदों बेनो आरो बिथांमोननि हिसाब खिथाबा। आरो रायजो राजाफोरनि थाखाय मोनसेबो बिथांमोना मोजां खामानि मावनो हायाखै। दा बिनि थाखायनो बिथांमोना जेननो गोनां जादों आरो। दा बेजों लोगोसे नैबे सानै इउटुबार दादु जानाय मानै बोरमा फान्था, बे जाहैबाय पि थांखि ब्लग इउटुबार, आरो नैथियाव जाहैबाय कबिन बर' नामा, बिथांमोना माने दादु जानाय बोरमा फान्था होनबाबो लस गैया। बे मानै बोरमा फान्थाया दिनै मा खालामदों, माने प्रमद बन्धु बिथांनि खर' मेलेम आरो दिपेन बर' बिथांनि खर' मेलेमखौ दिनै बिथांमोना जाग्लुंजोब्बाय आरो। माने गला खालामजोब्बाय, खलथा खालामजोब्बाय। माने बै बेल फिथाइखौ मोदोमखौ जानानै जेरखम खलथाल' थाया होमबा, दिनै दिपेन बर' बिथां आरो प्रमद बन्धु बिथांनि माने मेलेमनि अबस्थाया बिदिनोसै आरो। माने थाइसे बेल फिथाइनि मोदोमखौ जानानै माने खलथाल' होननायसै, बिथांमोनाव साननो हानाय जेबो माने मेलेम गैला आरो। दा दिनै पि थांखि बिथांमोन बायदि, कबिन बर' बिथांमोन बायदिया ससियेल मिडियायाव जिबायदि बाथ्रा बुङो, दिनै प्रमद बन्धु बिथांमोनाबो नंगौदां ससियेल मिडियायाव ओरैबायदि होनदों होननानै बिथांमोननि फारसेबो बिथांमोना सोलिनो गोनां जायो आरो, नङा होमब्ला रायजो राजा नोंथांमोन? दिनै बिथांमोना साननो हानाय एबा बिथांमोना साननो सम मोनाखै बै सानै साथाम इउटुबारनि दारैनो। दिनै नोंमारगौ बिसिनि दारैनो मावलांनांसिगोन होननानै बिथांमोनाबो मावगासिनो दं, प्रमद बन्धु बिथां आरो दिपेन बर' बिथांमोनहा। दा जायनि थाखाय बैफोरबायदि मानै दादु जानाय बोरमा फान्थानि थाखायनो दिनै UPPL आरो एबसुआ दिनै जोबबोगासिनो दं। आरो फाइनालाव माने मा जागोन, मोनसे मुराया खामजोबनानै जेरखम हाथफ्ला थाया होमबा, बे हाथफ्ला बायदिनिफ्राय रासिन गाज्रि जाबावगोन आरो। हाथफ्लाखौ जेरखम माने फुथुमनानै आखाइयाव माने हमनानै सिफ्लेबा माने गोमालांजोबो, थिग बिदिनो UPPL एबसुआबो मालाबा समाव माने नागिरबाबो मोननाय नङा आरो। UPPL दंमोनलै होनना नागिरबाबो मोननाय नङा, एबसु दंमोनलै होनना नागिरबाबो मोननाय नङा आरो, बै मानै बोरमा फान्थानि बायदि सोलिबाय थायोबा। दा खोनादों बिथांमोना लकेलफ्रावबो बिराद गावजों गाव माने प्राइमारिनि बिथोराव बायदिसिना एरलायलायो माबालायो होननाय खोनादों आरो। माने जगन्य भाइरास होननानैसो खोनादों आरो बिसोरखौ। दा बिसिनि दारैनो मालाबा प्राइमारियावबो दावराव दावसि जालाय जायो रायजो राजा नोंथांमोन। दा बेफोरबायदिया फाग्ला बे बिटिसिखौ सलायनो प्रमद बन्धु बिथांमोन बायदिखौ, दिपेन बर' बिथांमोन बायदिखौ नलेज होनो हालायनाय थामसा डेन्जार बे रायजो राजा नोंथांमोन। बिदियावलाय जोबखागोनब्रा, नङा होमब्ला? बेफोरबायदि मानसिया जुदि BPF दोलोआव थानायमोनब्ला दाहालागै मा लांखावनो BPFनि नेताफ्रा होखारसिगौ रायजो राजा नोंथांमोन। आरो दाबायदियाव बे पि थांखि आरो कबिन बर' बिथांमोनहा जुदि BPFनि मानसि जानांगौमोनब्ला बै MLA रबिराम नार्जारि सार बायदि मोनजों लोगो मोननांगौबा, नङा होमबा? दाहालागै सोबाना गिदिंलाबायसिगौ बिसोर, हाथाय थाथाय गला लांसिगौसो आरो, नङा होमब्ला? बेफोरबायदि जानला मोनला मानसिखौ BPF दोलोआव बांद्राय जायगा होआ। आरो BPFनि नेताफ्रा बिदि एरला एरलिखौ बांद्राय सैया। आरो टटेलि नार्जारि साराथ' बिदिखौ सुखुवा, एरला एरलिखौ आरो बिथाङा वार्निं होखायो, दिनै सासेखौ एरगोन आरो बे सासेयाबो गाबोन सासेखौ एरगोन आरो बे सासेयाबो गाबोन सासेखौ एरगोन। माने जोबनायाव बयबो एरलायो आरो। माने जोबनायाव मा जाहैदों रावबो माने मोजाङानो जाहैदों। दा बेबो बेखौ एरो, बेबो बेखौ एरो, बेबो बेखौ एरो, जोबनायाव माने मोजाङानो गैया सासेबो। दा सोरखौ मोजां होननो रायजो राजा नोंथांमोन? दा बेफोरबायदि आरो। दा बेफोरबायदि बेक्तिया जुदि दिनै BPF दोलोआव थानांगौब्ला मा लांखावनो सोबानानै थावख्रि गिदिंलायसिगौ आरो बे पि थांखि बिथांमोन बायदि भाइरासआ, कबिन बर' बिथांमोन बायदि भाइरासआ। माने प्राइमारिनि गेजेरावनो एरलायनाय, गाव गावनि दोलोनि गेजेरावनो एरलायनाय, बेफोरबायदियैनो
बे UPPL दोलोआ बे कबिन बर' आरो पि थांखि बिथांमोननि थाखायनो मालाबा समाव एबा बांद्राय गोबाव नांला आरो बे समा सफैगासिनो दं। बिथांमोननि दारैनो बे UPPLआ माखासे खिनि आरो गावबावगोन रायजो राजा नोंथांमोन। दा बेखौ सिन्था खालामनाया मोजां आरो। दा दिनै बिथांमोना जानला मोनला जि गिदिर गिदिर बाथ्रा बुंसै नङा होमब्ला? खिन्थु बिथांमोना जे बबे लाइनजों बाथ्राखौ बुंदों दिनै दैदेनगिरि बिथांमोनाबो साना हौवा मदद होबाय थानाया गाव गावसिनिनो बिराद गिदिर गोरोन्थि जाबोबाय थादों आरो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? आरो दिनै बिथाङा हिसाबखौ होदों थिगैनो बे 5 बोसोराव बिथांमोना इसे बुरजा खामानि मावनो हादों, मोनब्रै खामानि मावनो हादों नङा होमब्ला? बिनिफ्रायथ' बिथांमोना खामानि मावनो हायाखै, खिन्थु माखासे खिनि मावनो हादों बिथांमोना माने रायजो राजाफोरखौ थगायनाय, NDFBखौ थगायनाय, माने गासिबो बिथिंनिफ्राय थगायनानै दिनै आङो सिफ जानो सोमावसाराखै होनलायग्रा प्रमद बन्दु बिथांमोन बायदिया दिनै सिफ जानानै दिनै BTCखौनो थल्ल' थिंग्रिं खालामनाय अबस्थाखौ जों नुदों आरो दा बेफोरबायदिनो प्रमद बन्दुमोनहा थगायबोबाय थादों रायजो राजाफोरखौ। दा जोबनायावबो बिथांमोना रायजो राजाफोरजों थगायजादों आरो बिनिखायनो बिथांमोना थांनाय माखासे दाननि सिगां बे सरकारा होरलां होथां जादों रायजो राजा नोंथांमोन। सेस जादों